लैक्मे आइकॉनिक काजल, काजल इतना गहरा जो समय को मारते, लगातार सफर ये इसे मारते, लगातार काम ये इसे भी मारते, ये है गहरा काला काजल जो माथो मेजेम जाथारबायनो नोङो आं दासान्दि थाख्लायनो सानाखैमोन थाख्लायनांगौ जानानै फैबाय नोंसोर मानो आंनि खर'खौ टेनसन खालामो मानो कन्ट्रेक्टर बाबु ओरैनो मोनसावनाय थाखाखौसो लायो आं नोंसिनिफ्राय नोंनिफ्राय ओरैनोथ' लायाखै नों होनो हाया आंनो होनो हामारा आं होनो हामारनाय नङा सार आहाबो बिसि फिसा दङ आंखौ निमाहा होदो सार निमाहा होदो हामारा फाग्ला जाबाय आं फाग्ला जायो आं नों थाख्लायनो 50% होनो हायो हानाय नङा हानाय नङा हानाय नङा फाग्ला जासिगोन आङो हानाय नङा आं जोबोद गोबावसैमोन थाख्लायैया नों हामानाय नङा हामानाय नङा थाख्लाय मारनांबाय आङो बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाङा दे खि सैबो मेन्देला नोंथाङा दा दैयाव हमनानै माबायदि मोनदों लोमफा मोनदों होनना नुवाखैना अबेस्थियाव दङ अबे गयदाननि निउस नोंलाय बुखांदोलै बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो नेवसि हाया नोंखौ दुसि हाया नोंखौ बासिनो हाया नोंखौ रजे बहा गोमालांखो नोंनि बुंनाय रावफोरा मानो जायखायलांखो आंनि गोसो बोरै नुदों आंखौ Very beautiful मोजां नुदों मोजां थेंक इउ दीपिका मैम congratulations मा award मोननायनि congratulations थेंक इउ दीपिका मैम रणबीर फैयाखै नामा फैनायाथ' आंजों लोगोसे फैदोंमोन बहा थांदों दानि सिख्लाफोरनि देलायग्रा मुलि खालामगोन आंनि नारिखल खालि नांगौब्ला लाया जिउआव जुलि फावथिना देखायो जावलिया बे खालामो नोंनि बाथ्रा बुंना बुरखायनानै दोननाङो बेबादिथ' नङामोन थाखोमाना बे थायामोन गोमोहाबना नायामोन मेगना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सन दं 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 मोनफ्लांबाय थायो